आसाम पुलिसनि एडमिट माब्ला मोनगोन बेनिफ्राय काट अफ माब्ला मोनगोन आरो लोगोसे बेसेबां काट अफ थांगोन बेनि सायाव गोबां सोंलु जागासिनो दङ मानोना एग्जाम डेट गासिबो ओंखारबाय नालाय बे सोंलुआ बयनावबो जागासिनो दङ आरो कमेन्ट्स फैगासिनो दङ। दा लोगोफोर फिन खनसेबाव बरायबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव आसाम पुलिसनि मोननैसो आपडेट लाना फैबावबाय जाहाथे नोंथांमोना गासैबो नोंथांमोना क्लियार जायो आरो जायफ्रा गोनो गोथो जादोंमोन जे एग्जामा बबे जाग्रोगोन एबा रिलिज जाग्रोगोन नामा। दा जोङो जेब्ला एडमिट डाउनलड खालामगोन अब्ला नोंथांमोना बे एडमिट पर्टेलाव थुनाय लोगो लोगो बेबादि मोनसे लिंकआ अपेन जागोन आरो बेयावनो एडमिट डाउनलड खालामना लानो हागोन आरो जेब्ला एडमिट होयो अब्ला नोंथांमोना बे लेटेस्ट नटिफिकेसनाव थुनांगौ अब्लानो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हायो। आरो जायफ्रा बै समाव एडमिट डाउनलडाव नोंथांमोना प्रब्लेम जायोब्ला कन्टेक्ट नाम्बार दङ बेनिफ्राय इमेल एड्रेस दङ बेयाव नोंथांमोना हेल्प लानो हागोन बा नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। बिनिफ्राय एग्जाम नेम ओंखारगोन बेयाव गासैबो जेब्ला एग्जाम जागोन एडमिट होगोन अब्ला बेयावनो एडमिट कार्ड फर पिएचडि बा फेट नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों बेबायदि ओंखारगोन आरो बेनिफ्रायनो एडमिट नोंथांमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय डाउनलड खालामना लानो हागोन। दा बेखौ आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनबाय चेक खालामदो नोंथांमोना जेब्ला एडमिट होयो अब्ला बेनिफ्रायनो डाउनलड खालामना लानो हागोन। दा एडमिट फैथ'वा जेब्ला काट अफ ओंखारगोन अब्लासो फैगोन। दा बाथ्राया जाबाय AVUB एग्जाम जाग्रोगोन ना रिलिज जागोन दानि एप्लाइ सोलिनाया बेनिफ्राय सिगांनि रिलिज जाखांनायफोरा जायफोरा AVUB कनस्टेबलाव एप्लाइ खालामदोंमोन 2018आव बेनिफ्राय पास जाना दङमोन दाखालिसिम बिथांमोननि एग्जामासो जागोन बेनो जाबाय 20 फेब्रुवारियाव। दा जों बेखौ नायनोसै फैदो दानि लेटेस्ट आपडेटखौ कम्बाइन एग्जाम। दा कम्बाइन एग्जामा जागोन जायफ्रा AVUB पास जाखादोंमोन सिगांनि रिलियाव बेनिफ्राय APRO आरो लोगोसे गार्डमेन्ट दङमोन बे मोनथामजों मोनसे एग्जाम जागोन कम्बाइन एग्जाम बेनो जाबाय 20 फेब्रुवारियाव। तो बिनिफ्राय आरो नेक्स्टआ जाबाय नैबे 154 भेकेन्सि बे जाबाय स्पेशल जागोन एग्जामा गुवाहाटियाव जागोन बियो बेखौ आं दोनथ'बाय। बेनिफ्राय दानिया 3 नाम्बाराव नायनोसै कम्बाइन एग्जाम टेस्ट बेयाव नुदों नोंथांमोना SI UB आरो AB कामान्ड'आव आरो लोगोसे 10 पोस्ट अफ एसिस्टेन्ट डिप्युटि कन्ट्रलार बेयाव मोनसे एग्जाम जागोन बे जाबाय कम्बाइन एग्जाम जागोन बेयावबो। दानिया एग्जामा बबे जाग्रोगोन गोबां कमेन्ट्स खालामदों आरो गोदान स्टुडेन्टसफोरा आन्दायदों जे एग्जामा 20 फेब्रुवारियाव जागोन नामा गोदान एप्लाइआ। दा बेखौ नायदो नोंथांमोना गासैबो भिडिअखौ नायजोबनांगौ अब्लासो बुजियो बेखायनो आं रिक्वेस्ट खालामदों बारे बारे नोंथांमोना फुल भिडिअ नाय अब्लानो मिथिगोन। दा जों नायनोसै फैदो बे एग्जामा सोरनि थाखाय जागोन आरो सोर एग्जाम होनांगौ आरो सेन्टारा बहा बहा जागोन। दा सेन्टार होनाय लोगो लोगो दाखालि नटिस होखाबाय गासै 10 सेन्टार्सआवल' एग्जाम जागोन जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनांगौ। दा बे एग्जामा जाबाय AVUB सिगांनि एप्लाइ 2018आव जादोंमोन दासिम सोलिबाय थानाय एग्जाम जानो गोनां बेनिफ्राय APRO आरो लोगोसे गार्डमेन्ट। दा बिसोरनि एग्जामा 20 फेब्रुवारि सानडेखालि जागोन। दा टाइमा 11 AM निफ्राय 1 PM सिम जागोन जायखिजाया सेन्टाराव नैबे होनाय 10टा सेन्टारनिफ्राय मोनसे सेलेक्ट खालामनांगौ आरो दा बाथ्राया जाबाय बर' रावजों एग्जाम होनो मोनगोन ना मोना बेयाव मेनसन खालामाखै होनो मोना डेट मिन्स नोंथांमोना होनो मोनजोबगोन बर' रावा एबा कुइसन पेपारा सेमान थागोन गासै मोनब्रै थागोन बेंगलि एसामिस बड' आरो लोगोसे नोंथांमोना इंलिस मोनगोन। स' बे क्लियार जाबाय दानिया जोंहा नेक्स्टआव थांसै लोगोफोर जे AVUB रिलिज जाग्रोगोन ना एग्जाम जागोन गोदान एप्लाइआ। दा नोंथांमोनाथ' मोनसे नटिस मोनखादोंमोन दाखालि 15 जानुवारिनि सिगां फिल्डखौहाय सेलेक्ट खालामनांगौ होननानै डेट मिन्स रिलिया जाग्रोगोन आरो रिलिज जोब्बासो एग्जामा जागोन लोगोफोर बेनो जाबाय एप्रिल। नोंथांमोना एप्रिलाव हैनांगोन एग्जाम बेनो जाबाय नोंथांमोना गाहायसिनाव नाय एग्जामा जागोन 24 एप्रिलाव बेलासियाव 2 PM निफ्राय 4 PM सिम जागोन आरो बे खालिनो फुङावहाय SI नि एग्जाम दङ 24 एप्रिलाव 10 AM निफ्राय 12 सिम जागोन लोगोफोर आरो बेनिफ्राय 154 पस्टआ गुवाहाटियाव जागोन एग्जामा 27 फेब्रुवारियाव 11 AM निफ्राय 1 PM सिम। स' बे क्लियार जाबाय। दा बेनिफ्राय मोनसे बाथ्रा होदों गाहायाव नोंथांमोना एसे नटिस खालाम जे बे एग्जाम डेटआ टेन्टेटिभसो फिक्स जाथ'वाखै माबा मोनसे जाहोन जायोब्ला चेन्जबो जायो बेबायदि टेन्टेटिभ होनाय लोगो लोगो चेन्जबो जायो। दा हमना ला माबाफोर जुदि बन्द जायोब्ला एबा कर'ना जायोब्ला थ' जोंहा एग्जामा पस्टपन जायो दा बेखायनो फिक्स होथ'वाखै मोनसे टेन्टेटिभ होदों डेट मिन्स चेन्ज जायो जुदि माबाफोर अथ'रिटिनिफ्राय हाई अर्डार फैयोब्ला बियो चेन्ज जागोन एबा पस्टपन जागोन। स' दानिया काट अफ माब्ला ओंखारगोन बेनिफ्राय एडमिट माब्ला मोनगोन। दा ओरैबायदि जायो लोगोफोर जे काट अफआ नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआव सोनारगोन जे गासैबो सेम जाया मानोना जेराव STआ बांसिन क्वालिफाइ जादों बेयाव काट अफआ बारा थांगोन एबा गोजौ थांगोन जेरै हमना ला जोंहा गाइडलाइन्सआव दंखायो 1:2 जोंहा 5 एबा रेसिअ 5 दंखायो नालाय जे मोनसे पस्टआव साबा लेंहरगोन बेखायनो 10टा ST दङब्ला जोंहा 50 जन लेंहरगोन आरो बै 50नि गेजेराव जायफ्रा बांसिन नाम्बार मोनदों बेनिफ्राय गोजौनिफ्राय गाहायाव फैनानै मोनसे काट अफ ओंखारगोन अब्ला नोंथांमोना
सानदो जे 28, 29, 30 बे गेजेराव थानो हागौ एक्सट्राखौ लायालासिनो। दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन। बेनिफ्राय रिलिज जागोन ना एग्जाम जाग्रोगोन बे जाबाय कम्बाइन एग्जाम ABUBआ। दा नोंथांमोनाथ' मिथिखादोंमोन जे दाखालि मोनसे भाइरेल नटिस जादोंमोन जे जोंहा फिल्ड सेलेक्ट खालामनांगौ होननानै 15 जानुवारिनि सिगां बेखौहाय रिप्लाइ हरनांगौ होननानै हेड अफिसाव। दा बे गासिबो अके जाबायब्ला जोंहा रिलिया जागोन, नाथाय एग्जाम डेटआसो ओंखारखाबाय। बे एग्जाम डेट ओंखारनायनि सिगांनो रिलिया कन्डाक्ट जानांगौ, मानोना ABUBआव जेब्लायबो एग्जाम जाग्रोआ रिलिज जाग्रोयो। बेखायनो जोंहा नटिस मोनदोंमोन जे 15 जानुवारिनि सिगांनि फिल्डखौहाय सेलेक्ट खालामनांगौ होननानै। अब्ला नायदो नोंथांमोना रिलिया जाग्रोगोन, बेखायनो रेडि जानाया जोबोर गोनांथि। नाथाय लोगोफोर SI एबा साब इन्सपेक्टर अके थ' बे साब इन्सपेक्टराव एग्जाम जाग्रोयो, जेब्लायबो एग्जाम जायो बेनिफ्रायसो जोंहा रेलियाव थांनो हायो जायफोरा एग्जामाव पास जायो। दा नोंथांमोना एसेब्लाबो बुजिबाय जानांगौ। दा आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय। जायफ्रा फुल भिडिअ नायबाय कमेन्ट्स खालामनो हागोन, लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों। दा बड' जब इनफो इउटुब चेनेल थासान्दियाव नोंथांमोना जेब्लायबो आसाम पुलिस, इण्डियान आर्मि, सिभिल जबनि आपडेटखौ मोनबाय थागोन। बेखायनो हानायसेबां सापर्ट खालामदो आरो 100K नोंथांमोना थाबैनो खालामना हो, जाहाथे नोंथांमोनाहाय नुबाय थायो गोदान गोदान लेटेस्ट आपडेट। आरो आसा खालामो नोंथांमोना लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामगोन।